बर' बिजोंजों फरायनानै बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा खामानि मावनो नांगौ। साहित्य एकाडेमि बर' सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुवाकान्त ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। फारसेथिं जोंनि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनो नांगौब्ला जोंनि साफ्रोमबो बुद्धिजिबि, मेलेमजिबि, राजखान्थिगिरि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। बे बाथ्राखौ बुंदों कामेस्वर बर' बारग' नेहाथारि बर' थुनलाइ आफाद। अदालगुरियाव खुंफुंदों सानसेनि हाबाफारिजों बर' लाइमोन लिरगिरिफोरनि लिरबिदां फरायथिनाय हाबाफारि। अदालगुरि जिल्लानि पानेरि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य एकाडेमि जथायै बानजायनायाव दिनै जुब्बा सयथि बर' लाइमोन लिरगिरिफोरनि लिरबिदां फरायथिनाय हाबाफारिया बरमखुलि PHE नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजालांबाय। मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेस्वर बर' बिथाङा बेखेवना होलांनाय बे हाबाफारियाव जाखांफु लाइमोन लिरगिरि एबा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोनहा बाहागो लानायनि गेजेरजों गावबा गावनि सोरजिलु लिरबिदांफोरखौ हाबाफारिनि गेजेरजों फरायथिना होनाय लोगोसे बर' थुनलाइखौ लानानै लाइमोनफोरजों जथाय सावरायलायनाय नुनो मोननाय जायो। साहित्य एकाडेमि बर' बिफान सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुवाकान्त ब्रह्मआ मासि आजावनानै दैदेननाय लिरबिदां फरायथिनाय हाबाफारियाव बिजितगोरा रामसियारि, पुर्न ब्रह्म, अमर खुंगुर बर', फिरुज बसुमतारी, मनामि दैमारि आरो माइनावस्रि दैमारिमोन बादि बर'नि मुंदांखा लाइमोन लिरगिरि बिथांमोना बाहागो लानायखौबो दिनैनि सानाव नुनो मोननाय जायो। हाबाफारिया जाबाय जुब साहित्यनि मोनसे हाबाफारि। जायफोर जुबकफोरा, जायफोर सेंग्राफोरा, जायफोर सिख्लाफोरा मा होनना बुङो जुबक जानानै खन्थाइ लिरदों, सोरबा सल' लिरदों, सोरबा सल'मा लिरदों, बेफोरखौ जौगाहोनायनि जाहोनाव साहित्य एकाडेमिया मोनसे प्रग्राम माबानो थिनो, मा होनना बुङो बेबायदि मावथिंनो थिनो। दा आं जिहेतु मेम्बार बर' सुबुरुननि बर' साहित्य एकाडेमि बर' सुबुरुन आफादनि आं जिहेतु सोद्रोमा, बेनिखायनो नैबे ओनसोलनि पानेरि ओनसोल टंला हालामनि बर' साहित्य सभानि आन्दाराव थानाय जा स्टुडेन्ट इउनियन, बे स्टुडेन्ट इउनियननि सोलोंथायारि लेङाइ नेहाथारि माइनावस्रि दैमारिजों जेब्लानाखि नारा नाथा बिथिं जगाजग खालामबाय। जगाजग खालामनो बे प्रग्रामा जानांगौमोन थांनाय बोसोरावनो। जोंहा बिभिन्न साहित्य सभानि साहित्य एकाडेमिनि मेम्बारफोरनि एसे आख' फाख' जानायाव तरेन आदाया थैलांबाय। ओजों कलकातानि सेक्रेटारिया बदलायना थांबाय। बेयाव थांनानै फाइनान्सियेल एप्रुभ मोननायनि एसे एल'मेल' जानायनि थाखाय जोंफोर देग्लाय जोंफोर नैबे जुलाइ दानाव जों खुंना लानाय जादों। आरो दा बेखौ जोंफोर खुंफुंना लादों नैबे ओनसोलनि नामा जाबाय बरमखुलि PHC अडिट'रियाम हल। बे पानेरि ओनसोलावनो गोग्लैयो। सिनारिया जोबोद बिराद मोजां सिनारि आरोखि। बेबायदि मोजां सिनारियाव जोंफोर दिनैहाय जुब साहित्य एकाडेमिनि बे हाबाफारिखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे जोंफोरखौ जेरैबायदि बिथांमोना एबसुनि गटनि फरायसामोना जेरैबायदि जोंफोरखौ अनसायदों बा जोंफोरखौ रिसिपसन खालामदों, बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै जा पानेरिनि सिङाव थानाय बरमखुलि नैबे PHCनि जे नब्लां, बे नब्लाङाव साहित्य एकाडेमि बर' एडभाइजारि बर्ड नि बानजायनायाव लोगोसे बिसिनि मददजों पानेरि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बे ओनसोलनि जा थुनलाइ सिबियारि बिथांमोननि मददजों दा बेवहाय साहित्य एकाडेमि प्रग्राम खुंदों। दा बेयाव आं थारैनो गोजोननाय मोन्दों। बेयाव गागि लिरगिरि बिथांमोना सफैनो हादों। दा बेयाव बिथांमोननि जा लिरबिदां, बे लिरबिदां फरायथिनायनि गेजेरजों जों निस्सय जोंनि इयुन जोलैया बेखौ थुलुंगा मोनगोन जों हास्थायदों। आरो गागि लिरगिरि जेरै बिजिरगिरि बिथांमोना बेयाव फैदों, पुर्न बर' बिथांमोना फैदों, दा अमर बर' दङ, दा बिदिनो जाय फिरुज बसुमतारी बिथांमोना फैदों। दा बिथांमोननि जा सोरजि
बे सोरजिया जोबोर गोजौ थाखोआव दा नैबे समाव थारैनो बिथांमोननि लिरबिदांनि गेजेरजों सोरजिनि गेजेरजों निस्सय उन जोलैया थुलुंगा मोनगोन आरो पानेरि हालामनि नैबे बरमुखलि जि थावनि बे थावनि जा मिथिंगायारि जा नुथाय बे थारैनो जोबोर गोजोनथाव जादों दा नैबे समाव दा बेनि गेजेरजोंनो दा थुनलाइनि सोरजिनि जा बिदै बरा दा खहाब गोनां जे खन्थाइनि जा सोरजि खोनासंगिरि बिथांमोनखौ मुहि होदों दिनै जा माबा बिदिथ' जोङो बुंनो हाया थारमाने बे सामखौ जोङो जायफ्रा जेनेबा थुनलाइनि फारसे जा सोरजि बे सोरजिनि फारसे जोङो एसे सांग्रांथि लाबोनानै आरो बिनि गोनांथिया मा आरो थुनलाइ सोरजिनायनि गोनांथिया मा एबा थुनलाइ सोरजिथाया हारिनि मा मुलाम्फा जायो दा बेखौ जुदि जोङो उन जोलैनो जुदि मोजाङै मिथिहोनो हायोब्ला आरो बे खाबुखौ जुदि उन जोलैयाबो जि माने लानो थाखाय आवगायबोयोब्ला निस्सय जोंनि बर' रावनि जि थुनलाइ बे सोरजिया राफोद जागोन आरो जौगाहोनो हागोन आरो उन जोलैयाबो मुलाम्फा मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो